फुजा होखांखाबाय दहयनो रेडि जाबाय सान्दुंबो ओंखारबाय नै सान्दुङा ओमफ्राय दा लांफैबाय आरोना जोंखौहाय आं दिन्थिगोन र' जनानै रायलायगासिनो मेकापआ बोरै मोजां जादों ना बा सना मोजांथार मोनबायलै आयु गिलायलाङो नालेंखर लाबोफादो ओमफ्राय नायलाय इमान एसेल' ओंखारदों ना बेबि नों लोंग्रोदो इमान एसेल' लोङा आग्रा जोंदो नोङो masih usai bebek kau tanya. Siapa ada? Lung. Susu mana? Lero. Deh. Dan juli. Iku gaban selenggan ang doon na. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोनाथ' मिथिखायो जों हिन्जाव माहारिया एभ्रि मान्थ मासिक जायो स' बियो नर्मेल खोथा गोबां मानसिफ्रानो बेखौहाय लाजिनानै बुङो बाट बियो इसोर हरखानाय नर्मेल खोथा स' बेखौहाय लाजिनानै लाब गैया स' बेनि बागै जोङो माबोरैहाय सांग्रां जानो हागोन बा माबोरैहाय माखासे गाज्रि बेमार जायो जिहेतु बेखौ जोङो मोजाङै हाइजेनिक थायाबा स' बेनि बागैसो जोङो सांग्रांथि लाबोनांगौ रायलायनानैहाय बेखौ लाजिनानै थानो नाङा स' बेनि थाखायनो बेखौनो रिलेट खालामनानै आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे ओरैबायदि मोजां जिनिसखौ लानानै फैदों बेनो जाहैबाय everteenनि नैबे sanitary pads आरोना पिरियड केयारा स' बियो ओरैबायदि मोजां बियो डाबल एक्सेल पेड्सआ बिराद कम्फर्टेबल होयो आरो लोगोसे नोंथांमोना इउज खालामबानो मिथिगोन आरोना लोगोसे बेयावहाय निम आरो सानफ्लावार दङ जिहेतु आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो निमा जोंनि स्किननि थाखाय ओरैबायदि मोजां खामानि मावो बेखौ बुंलायलायनो दरखार गैया मालाबा माबा मोनसे स्किनाव जायोब्ला जों निमफोरखौनो देनानै लायो नङा होमबा स' बिराद मोजां बियो जिनिसा आरो लोगोसे बे पेकेजावहाय नोंथांमोना 40 पेड्स मोननो हागोन आरोना डाबल एक्सेल साइजआवहाय बेनि जिथु टप लेयारा बिराद सफ्ट नोंथांमोना आनकम्फर्टेबल जानाय नङा आरो जों हिन्जाव माहारियाथ' खामानि मावोसै दाना न'आवनो थानानै ओरैनो जानानै थाया गोबां खामानि मावो हौवानि समान स' बेयावहाय खामानि मावनायावहाय माब्लाबाफोर आनकम्फर्टेबल फिल जायोमोन जानांगौ नाथाय बे पेड्सखौ इउज खालामोबा नोंथांमोना बेफोरबायदि फेस जानाय नङा आरो बिराद मोजां स' गाइस आंनावहाय बेबायदि पेकेजा बिराद दङ मानो होननानै बुंबा आं बिराद मोजां मोनो नालाय ओंखायनो आङो जोबनोनो होआ आरोना नै गोदान बिहरलायबाय स' आङो सिगांनि खेवखानायखौ दिन्थिनोसै आं नोंथांमोननो टप लेयारा बिराद सफ्ट आरो लोगोसे एक्सट्रा वाइट आरोना नोंथांमोना नुनो हागोन आरो लोगोसे डाबल फ्लेप सिस्टेम दङ बेयावहाय नै नोंथांमोना नुनो हागोन आरोना बिराद मोजां बिराद कम्फर्टेबल फिल खालामगोन नोंथांमोना जिफोरखौ इउज खालामनो नाङा आरोना जिफोरखौ इउज खालामोबा गोबां बेराम जायो आरो बे बेरामखौ फाहामनो थाखाय बिराद फैसा नाङो आरो मालाबाथ' बे बेरामखौ फाहामनो हायैनि जाहोनाव गोबां हिन्जाव माहारिफोरा थैलांगासिनो स' बेनि थाखायनो बारा प्राइसबो नङा बेनि प्राइसआ बिराद एफर्डेबल प्राइसआवनो मोनो बेखौहाय स' बेखौहाय नोंथांमोना इउज खालामबानो जाबाय आरो गोबां बेरामनिफ्राय बारग'बानो जाबाय आंथ' दा नोंथांमोननो दिन्थिखाबाय ओरैबायदि मोजांखा बे पेड्सआ स' जाय बिथांमोननिया हेभि फ्ल' जायो बिथांमोनाबो टेनसन लानो नाङा खामानियाव थांबाबो एकदम कम्फर्टेबल जागोन आरोना बे पेड्सखौ इउज खालामोबा स' नोंथांमोना माखौथ' नेनानै दङ थाबैनो थांनानै आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावहाय आरो लोगोसे कमेन्ट सेक्सनावहाय पिनआप खालामनानै होनाय दंखायो बे प्रडाक्ट्सनि लिंकआ स' थाबैनो थांनानै नोंथांमोना बायहैदो इउज खालामदो आरो लोगोसे कम्फर्टेबल मोनदों ना मोनाखै माबोरैहाय बेनिफिट्स मोनखो बेनि बागै आंनो बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनावहाय खिथाहरनो दाबाव खुलुमबाय बाय